वहाँ से चढ़ के इसी मसीह से चढ़ के कोई नहीं होगा। बहुत ही अच्छा से खबर लेके आई है। कितना दिन पहुँचेगा? हम तो एटलीस्ट तो कितना देगा ये तो मालूम नहीं। अच्छा खाना पीना हो जाएगा ना? ठीक है, जाइए। थैंक यू।
horo ajai sina naising hale ni rogno debush naising sina जों दिनै जागायाव जों दिनै संनाय लामा किनाराव ओमफ्राय महायखौ जागाय मारसानाय जत जागाथ' मानब्ला जागाथ' जत बिदिबा सल्लिस बसर मानब्ला so nice tent is all ready, almost ready and we can take rest here. Come back. Yeah, room kaisa tongmane 1000 hai tongmane room laina hai tono no daga ya thek se ka sang thang ku thang ka ba room tomanliya hai tono nok phang mai salai ko kinara khasine nok phang rek ni baro salai ni baro tabo और जगह जों पार्मिशन हारका और जगह जों टेंट के बाय थनानै जों दिनै लामायाव टेंट मा फुथुनाय ने बाक्सानो जरा सुबानाय र मरके बसकाव थांबायसिनाय गाके टेंट और नथि फुथुनाय और कंट्रोल बुय तेरबो लामा रबो थांबाय नेगो टेंट सुनि तमने लागि बिलको एडवोकेट बिलको हाई कोर्ट ने अलरेडी बने उकिल थानाय बागै जों बिन कागज नंखरजा सेलिब्रेशन खालामनो खायफाना बसकां गुवाहाटी थानाय आं फार्स्टआव केक केसाराव जोंनि हाई कोर्टनि उकिल मोनबा बेखौनो बिनि जे उकिल जे सार्टिफिकेट हाई कोर्टनि हम बथांनायनियाखौ दिनै मुभमेन्ट पायासा हाई कोर्टनि उकिलनि कागज नंखरजा टेन्स नामै दङ टेन्स नामै लिखनाय मजागान जों दिनै स्टे खालामनाय